दिनै रुनिकाटा कलेजनि मोनसे स्कुल उइक बे स्कुल उइकआव आं दिनै आलासि महरै नुजाफैदों जोबोद गोजोननाय मोनदों बे जोंनि रुनिकाटा ओनसोलाव बे प्रभिन्सियेलाइज कलेज आरो फैनानै दिनै आं नुफैबाय जोबोद बिउटिजों बुंफबनाय मोजाङानो आरो दिनै बेसिकेलि आं गोजोननाय मोनदों जे दिनै जेनाखि स्टुडेन्टसफोरजों दिनै आंनि गोसो सिंनि बाथ्राखौ शेयार खालामनानै सोलोंथाइनि बेलायावहाय रायलायनो मोननानै आं साबसिन गोजोननाय मोनदों आरो आसा खालामदों बे रुनिकाटा कलेजआ सानसे समाव बिराद मोजाङै आरो नेचारेल बिउटि अलरेडि दंखायो आरो साबसिनै बिउटि जाखांगोन आरो बिनिफ्राय मोजां स्टुडेन्टसफ्रा बेबायदिनो पास आउट जागोन नाम जागोन आं बेखौहाय मिजिंथिदों मानोना जों जेरावबो नुबोबाय थादों मोनफ्रोमबो इनस्टिटिउसनाव मोजां गथ'फ्रा दिनै आथिखालाव ओंखारबोबाय थादों जेरै जोंनावहाय सान्थि फैनायजों लोगोसे फरायनायाव बारायदों गेलेनायाव बारायदों आरो हारिमुआव बारायदों बेबायदिनो दिनै रुनिकाटा कलेजनि जेनाखि प्रिन्सिपालनिफ्राय लानानै गासै स्टाफफोरा बेखौहाय मिजिंथिना दिनै मोनसे स्कुल फाथिदों दा जोङो आसा खालामदों जि जोंनि ओनसोलाव जेरैबायदि खामानिफ्रा प्रग्रेस जानांगौ बेजोंहाय दिनै गथ'फ्रा दिनै खाब जानो दिनै मोनसे स्कुल उइकआव गोबां बाहागो लानायखौ आं नुदों गोजोन्थों